हेलो फ्रेंड्स, माखासे गोदान फैक्ट्सफोरजों आरोबाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैफिनबावबाय। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबदो। स' भिडिअखौ जागायदिनि। फैक्ट नम्बर 1, रावबो मानसियानो 1 बिलियनसिम काउन्ट खालामनो हाया। 1 बिलियन मानि 100 crore। जुदि जिरायनानै 1 2 3 4 5 6 बेबादि 1000 10,000 1 लाखसिमखौथ' साननो हागोन, नाथाय 1 बिलियन थारमानि 100 crore मोनहैनो थाखाय मोनफ्रोम सेकेन्डआव जुदि 1 2 3 बेबादि सानबाय थायोब्लाबो 1 बिलियनसिम मोनहैनो 32 बोसोर नांगोन। That's गजब। फैक्ट नम्बर 2, द क्विक ब्राउन फक्स जम्प्स ओवर द लेजी डग। मोनसे ओरैबादि इंलिशनि सेन्टेन्स जेराव ए निफ्राय जेडसिम गासैबो लेटारानो दंजोबो। नोंसोरो बे सेन्टेन्सआव एबिसिडि बासिनानै नायनो हागोन। फैक्ट नम्बर 3, नोंसोर मिथिगौ नामा दिनैसिम दुनियानि सबसे बांसिन बायजानाय मबाइला जाबाय नकिया 1100। जी हाँ, नों बेखौनो खोनादों। बे मबाइलनि 25 crore बारा सेटफोरा मानसिफोरजों दिनैसिम बायजाबाय। फैक्ट नम्बर 4, मानसिनि सोलेराव 60% अजना खालि दैनिल' जायो। येस, 60% लिरथायानो खालि दैनिल' जायो। फैक्ट नम्बर 5, नोंसोर मिथिगौ नामा नेचारेल गेस थारमानि मिथिंगायारि गेसाव जेबो मोनामनाय थाया, नाथाय बेयाव मोनामनायखौ एड खालामनानै होनायसो जायो, सोदेरनानै होनायसो जायो, लिकेज जायोब्ला थाब मिथिनायनि थाखाय। फैक्ट नम्बर 6, नों मिथिगौ नामा बे दुनियानि सबसे फेमास गेमा मा? नोंसोर एसेबां गेम गेलेयो, अब्ला सबसे फेमास आरो सबसे बांसिन खामायग्रा गेमा मा? बियो पाबजिबो नङा आरो कल अफ डिउटिबो नङा। अब्ला मा? बे गेमा ओरैबायदि मोनसे गेम जायखौ नोंसोर खोनाखांखाबाय नाथाय गोसोआव फैनाय नङा। बे गेमानो जाबाय मारिय'। मारिय'नि लाइफ टाइम रेवेन्यूआ $30 बिलियन थारमानि 1,80,000 crore समानफ्राम। फैक्ट नम्बर 7, DSLR। दानि जुगनि जों बादि जेसेबां इयुथ दङ बयबो मिथिखागौ DSLR केमेरा इज कुल होननानै। नाथाय DSLR नि फुल फर्मआ मा? बेनो जाहैबाय डिजिटेल सिंगल लेन्स रिफ्लेक्स। गोसोआव लाखिदो, DSLR नि फुल फर्मआ डिजिटेल सिंगल लेन्स रिफ्लेक्स। जुदि बे फैक्टफोरखौ नोंथांमोना एसेबाबो हेल्पफुल मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव।